लोगोफोर नै आंहा दिनैहाय नै आसि एवनो नागिरदों आरो नै अन गुन्दैखौ देनानै लाखांबाय आङो अन देनायखौ खिथायासै आरो उवालावनो देदों सानफ्रामबो बेसे खिथानो जायोना ओंखायनो आं दा बेखौ आसि एवनोसै नै सिनि एसे होबाय लोगोफोर सिनि संख्रि होनानै लगायबायना दै होनानै गलायनोसै बोथोरा गुसुना लोगोफोर ओंखायनो आसि जानो मोजां मोना बोथोर थान्दा थान्दा लोगोफोर नै आङो दा अन गुन्दैखौ आराम नानानै लाजोबबाय आरो एवनोसै एबार लगायनाया जाबाय लोगोफोर आं दा अरदाबावसो आराम एवनोसै आरो अरजोंसो नै जरायनानै लाबाय साराय जानबाय आङो लोगोफोर नै आंहा दा आसिखौ एवबाय एवगासिनो आंहा लोगोफोर आसिखौ नै ओरैजाय एवगासे मोनबायानो एवगासिनो सनाफोर आसि लारु एसे लगायनानै लाखाबाय एसे एवगासिनो एवबाय हाय लोगोफोर गुड मर्निं नै आंहा बेरेफुंजानि जि जोम फबलायनानै नै अरदाब सेराव आसि एवगासिनो लोगोफोर बोथोराबो अयथासार गुसु आसिखौनो साहाजों जानोसै होननानै एवदों दिनै रबिबारबो नालाय सनाफोर आसिजों साहा नै एवगासिनो मोनबायानो जानबाय नानि बेसे जानोसै एन्थाब आसिसो नानियाबो आसि जानो फैबाय बिमाजों सनाफोर एवगासिनो दं आंहा गरम गरम आसि लारु मोनबाय बेबो नै गाइखेर साहा फुदुंबाय आसिजों जानो नै गोदौबायानो लोगोफोर साहा फुदुंनाया आंना जोंहा साहा लोंसै एबार लोगोफोर नानि आनानि एथे लांबाय नै नै लोगोफोर जोंहा नै नानि बिबैमोनाव थांनो ओंखारदों दिनै रबिबार नालाय आजानाबो स्कुल बन्द आइमोनाव थांनो नागिरदों जोंहा आलासि जाहैनो ने मा थांगोन ने मा थांगोन ने नै दसे थांसै आरो फुदो मा फुदो ओंखार जाबाय देलायखांबाय फिसालायाबो देलायगासिनो ओरैजाय थांसै दिनै रबिबार नालाय लोगोफोर स्कुल बन्द ओंखायनो दसे थांनानै फैसै आरो बेलासि फैफिनसै दा 9था जाबाय आरो टाइमा थ' बानोसै फिसाजोखौ बानोसै नै जोंहा नानिखौ बाखांबाय आलासि जाहैसै बाजाबाय थ' ले आब'खौ बाय बाय होनदो ले आब' बाय बाय जों ह'आव थां दे होन जों दा फैफिनगोन दे होन बोथोरा गुसुथारना दिनै
नै लोगोफोर बुथार लोगोफोरजों थांगासिनो थांसै खैला मैला आमगुरि लोगोफोर थांगासिनो जोंहा गामि बाराखै दाबो नै दासो जों गामि एसे सफैखाया नै लोगोफोर जोंहा दासो गामि बारदों नै गुमैनि फावा माबा गोजांनाय मोनबाय नो गारि सालायनानै न'आव गानबोखाबा जायो गस्ला सुथार गानसैनो दासो लामा गोजान फैनायावनो गस्ला गानखाया मु गानखाया फैयो नै गस्ला गानब्रबनोसैनो जोंहा बिमा फिसा ग्लोम उल साद्रि जोमखादों नै सानजौ लांसिगोनसो लोगोफोर बारस'लांसै सिगां बलांगुरिजों थु दाहा फैफिननो मोनागोन जा साइज जादों नै लोगोफोर जोंहा आमगुरि मोननोसै नै खाना माख्रा दैलाम मोनबाय नैयो दै मोनसे दङ आरो बेयाव ओंखारनांसिगोन आमगुरि बारबाथाय न' मोनसिगोन लोगोफोर दालाङा बिदिसो दैया स्राय स्राय मोजांथार ओइ हांसो हनै नै आमगुरि बाजारा लोगोफोर आमगुरि बाजार मोनसिगोन दै बारजोब्बाय जोङो आमगुरि बाजार मोनबाय नै लामाया हाब्रु गोजा दै होदोंदां आमगुरि बाजार मोनबाय लोगोफोर नै दा आमगुरि बारबोबाय जों आमगुरि बाजार नै न' मोनसिगोन आरो गामि मोनसिगोन जों गामि आमगुरि बाजार बारबाथाय जों गामि मोनो नालाय लामा फाहामगासिनो जोंनि गोदोनि गामि थिनायना लोगोफोर जुखाम आबाद होदों मोजां मोजांथार ओरैबो जुखाम लोगोफोर नै जोंहा दा बिबैमोननि न' सफैबाय आरो नै सफैनानै जिरायबाय मा मेंबाय आयौ मेंबायनो गथ'आ लामायाबो मोजां नङाना जि गोदान संख्ल' संख्लाथार 1 घन्टा लाबोबाय जोङो लामाया हाब्रु दोलो दोलो गोजाथार लामा फाहामनायनि बिमा फिसा जिरायथ'बाय जोंहा रावबो फोसाबग्रा गैया नालाय आबैमोननि न'आनो आबैया खननो सोलाबाखै जिखौनो जोंनो ओंखाम ओंख्रि संनानै आबै उन्दुग्रा आबैजों आबौ उन्दुग्रा उन्दुनोसैसो नोङो आबैनि बिसिनायाव उन्दुनोसै आयौ उन्दुनोसैनो नानिया दलर गेले आं बाहेरायाव थांसै दे आगैजों थाथ'दो इयावनो थाथ'दो दे आं आबैया मा ओंख्रि संखो नायनो
आगैखौ नायथ' दलर था दाराजों थादो आइया ओंख्रि संगासिनो दाउ बेदर संदों नै मोनबाय ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै दाउ कफि लाब्रा नै सबाय ओंख्रि जानोसै जोंहा ओंखाम जानोसै आरो नै ओरैजाय मामिया जागासिनो केमेरा स्टेन्ड लाबोआखै दे लोगोफोर नै ओरैजाय आइ जादों ज' ओंखाम जानोसै जोंहा बाबा दुलुर गेले आजाम बाहेरायाव गेलेथ'बाय जाखांनानै जोंहा दाना जानोसै सबायजों ना गोरलै दाउ बेदर Kuligan deh, nih. Kayu enam kayu. Bilang gue sekolah. Kuligan. नै जोंहा ओंखाम जागासिनो आइमोना आलासि जाफैदों जोंहा लोगोफोर Sobai. सबाय ओंख्रि Susuan deh. जोंहा न'आव सबाय जायो गोबाव जाखाबायमोन फानलु बरफ जानाय मिथिया Lalu sih bro. फानलु सिब्र'सो ने बरफसो बुंखायोना ने थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर न'आव थांसै नै जाखां लोंखां बेलासिबाय 3थासो जाबाय दिनै आइमोनहा आनैमोनहा थफसि गानहो दोननानै दे आबैखौ बाय बाय होनद' मा बाय बायनो आबै थांसै जोंहा जों ओंखारबोबाय आइमोननिफ्राय थांसै जोंहा लोगोफोर थांसै मा लोगोफोर नै जोङो दा न' मोनफैबाय आरो हाखु दाखु सानसेनो थांबाय सानसेनो फैबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन